Jotono no khulumbai kya hai takuk som norok bahai tongbai kha khlaio jotono kaham no tongbai na hinai jini titi edisini chongmari no tei sing jotono lenglaija lenglaiphano sini bokha bilaikhe no tongthok tongo tamni hingkakai sing keflaiongnai bubagra ni bodol keflaiongnai ti prasara keflaiongnai hine sing bilaikhe no kha tongthogui tongo tabo kokungkha khana to bud lekhanai bud lekhano ni jorabo tamo chini samung khlaitai ba cheng tamo khlaina nangno amna tuina tini ang kisa nangni buskango koksanai puila hingkakai chini counting agent no tui counting agent rok tamo samung tangnani nangno amna tuina ang norano sanai jorat tuina chini counting agent ro counting khaimani jaga eba SDM office ma soginai second hingkakai counting agent ro bong ID card no logi tlangai ma thanai logio kolom khata tlangai man khangkakai ba permission tong khangkakai kolom khata tlangdi tlangai ma khangkakai SDM office no hoite SDM office no hoite SDM office hoite kisa ungkongkha je anor phone kaisa phaiye hingkakai kokongkha tabuk sung kolom khata judi tlangai man khaba tlangdi tlangma ka SDM office no hoite kolom bai khata no tonidi norok jokhonte board lekhana ni chengo afro nor record narangna nangnai hoyto norno kat pencil limano ekhaiba kolom rimano kaisa hingkai te kaisa kokongkha norok jara counting go tongnai norone kaisa daitongkha je EVM khulogane je chini boot center ni EVM phayo a boot center ni EVM number norok je record khainarangma bai kholokmani EVM ni number ঠিক datong abo kaham kai norok check ma khlainai omo check khlaibaman pore norok count khaipru kaham kai mokol return di busik phaika engka kai abono je phaimani counting go jawab EVM je boot casting money abo ঠিক datong abo norok naidi abo record ঠিক nargai norok abo note nargdi note narek khangka kai abo chini bagai kahamung nai kai omongkha jara chini counting go tongnai rok ni ingko tai kaisa kok counting go jara tongnai rok ba thanai rok norok tini oroi jaga ta thudi krungcha jaga o thudi tini thulaiye khana chini candidate ta election agent bai baksa kai norok datino sara pasta ni bisingono norok counting hall noga hamna nangnai ar thange busai di jokhon te kholok riwana afro norma thangnai tangai tini counting agent no sing thancha muthuna ni hingkai karon chini je bipokha tongnai opposition je party rok tongnai chini counting agent no gobang ma phem logoi mano borno horror ni bisingo no phem logoi rang pusai roi chini biruddhe khlairi mano ka aboni bagai jara tabo ani Facebook live to nai tongnai ang joto no koinai joto candidate no ani koimung tongnai je prottekta chini counting agent no jotono kaisa jaga ka muthudi tai khana datino busala ye norok counting hall nogo thangoi sogui di gai tabo chini candidate dongni thani ani koimung tongnai candidate dok ballot paper lekhanai ballot paper kholok lekha puro norok kaham kai mokol kaisomui ma tongnai abo tikmar thino thigda tong thigda korei ba kinar darjaka aborok onek kisu norong ni naithai tongo norong ni yagobo kolom bai khata tongnani nango kolom khata note narigdi norong no mobile judi allow khaika kai mobile baibo norok abo photo boi narang mano judi allow khaika kolom khata bai norok record no manarnai record naragnani nangnai kai te kaisa candidate ni daitto kai jotto chini EVM machine no lekha bai mani yagulo
নরংনি যত আবনো কাউন খাইমানি পরে থানসা কাউন খাইমানি পরেও নরংন গোপ্লাইনি সার্টিফিকেট দিবানে অ সার্টিফিকেট মাই এসা পর্যন্ত নর কাউন্টিং হল নেতা নখদি হয়তো নর সাইমানো তাই স্রাবসারি ফেনাই খানা রহরানো অমতির অনেক কিছু কুশল রমানো যাহাতে কোনো ক্যান্ডিডেট আবরণ তা গসিদি যেসেকপনা জরা নাংথুন আ বিসিঙ্গনো অঙ্ক নাই তাই কাইসা কক খেল নারাংনা নাংনাই রিকাউন্টিং নি বাগै বনরক টিয়ার মা তংনাই কারণ চিনি বিরোধী রক মানে তিপ্রামথানি বিরোধী রক বড় রিকাউন্ট খাইনানি বাগै বারবার চাইতংনাन চেষ্টা খাইনাই বা বড় সানनिफ्राय मानो কা আবনি বাগैबो जों টিয়ার মা তংনাই কাই আবো যাহাতে কাই চিনিবো যদি রিকাউন্ট খাইনানি নাং তংখাং কাই নরবো আবনি বাগै প্রিপারেশন বা প্রেয়ার আবনি বাগै রেডি তো নিদি কাই অমরকমखा जों उनको बुथ सेन्टार माने काउंटार थांगै काउंटिंग हल नग थांगै अमचिनी तांथायर एका अमरमनो तुई चिनी खूब सतर्क मा तंनाय एका अबनि बागैनो आं साननाय नरक जतन अंको मा खायनाय ता कायसा कखंखा चिनी खना अकाउंटिंग दो थानानि बागै चिनी लुकरब लायखाय खातुम खाजा मलायजा जों दाति न मान नखलायनाय सारा सयतावनो जों जेखाने काउन्ट नंगानो आरो थांबानो जोंनो जागा खायरि जाखा एकमात्र गुमिति डिस्ट्रिक्ट सिमी थासिंग किसा सिकां जों कायसा साइमानखा विभिन्न सोशल मिडियानि माध्यमे आरो 163 रिका माने आरो लोको कुथुमनानि बागै रिजाक लाखिनाय किन्तु कखंखा तांगरि ताम रिजन तंगै जे आरो 163 रिजाका आबो किन्तु स्राय स्राय कक्टुमा करै जत जागानो लुकुरक बंनि कैंडिडेट न लगी थांगै गोफ्लायङै मानो केसे नंमांगो नायनो निबागै मुसुं जागो किन्तु तिनि गुमति डिस्ट्रिक्ट तांगै आमति खालायका अबसेनि साइमिया तब फना आनि कयमुं तंनाय गुमति डिस्ट्रिक्ट नि चिनि दुइटा बुंको तंगो कैंडिडेट खरङै तंगो खरसा खायचिनि ब्रह्मगनां पूर्णचंद्र जमातिया ताई खरकसा हंका खायचिनि ब्रह्मगनां डेविड मुरा सिंहनि काउंटिंग उदा उदयपुर शहर उंनाय एका आबनि बागै नर गाना गिनि थाङै मा तंगैनाय चिनि लुकुरक जों नायनो मुसुंगु जों चिनि कैंडिडेट लगे तंनायनि मुसुंगु अबनो नर सावै आरो मा थानाय जेसेबां बरंखौ खायथन जों बर गोबांखाय मा तंनाय कारण चिनि अपोजिशन र जेसं मारिव अनेक किसु देरानो नायमानि बर देरारि मालिया तामनि बागै हिंगाखाय जों थानसा बुबाग्रा जोंनो थानसा तंनाय होनो जों थानसा तंखा बुबाग्रानि दागि मुंबाय थानसानि मारि जों फुनुगै जों अनेक किसु काउंटार मा खेलेचा अनेक किसु कोनो जागा चिनि बर रक बुम खितार जाखा कोनो जागा लामा कासुइ बुजाखा गोबां मा खायजाखा चंमारि आवाय खायफोरबो जों अनेक जागाव चिनि बर रक बुजाखा हासपाताल खलायखा बखरक फातेरि जाखा साब्रुम पूर्व महरिपुर बुरातलिनि कासे ईवीएम तलाङै थांफ्रो बास गाड़ी बाय तलां थांफ्रो आरो फातेन बरक कारिमानो प्रतिबाद खायमानि बागै गोबां मानसिनि वाइटिएफनि सिक्लार बुजाखा बरम गोनांजों चिनि डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि सुप्रिया चौधुरी न बुखा प्लास खरकसा तियासर जुआन उखलके थाङै बनो लाथि रिखा कमतिया है गथनार सेले मसिनजा गथनार गथिका अबनो जों सेरि नायतंगो जस्टिस बागै जोंबो याप्रि रमै तंगो तबे सबसे कखंखा खोनानि खोना जों जे साखायफाना जों गोप्लायंनाय अबचिनि पुइतो तंगो बुबाग्रानो पुइतो तंगो तिप्रा हास्तिनि जत्त तिप्रा सानैनो पुइतो तंगो खोना थानसा गोप्लायंनाय तिप्रा सारक गोप्लायंनाय मानथायनि सबा खालायनाय रक तिप्रा सारंनि गोप्लाय खानाउंनाय होनो काय आबुनि बागैनो आं नरंनो कयना मुसुंगो चिनि जे अपोजिशन तंनाय जोंबो जे हाद्दा हाद्दि जे लड़ाई खायनाय बरक ताम ताम चिनि तिप्रा सारनो खाना खायमा अबो रगै बांकिसा सानाय बरक चिनि काउंटिंग एजेंट थानाय रनो लामा कासुइमानो सिक्रि सकर खायमानो ते कायसा इंकाय जारा जों बुदला खातिनि थाना मुसुंनाय चिनि गारि बाय थांनाय रनो लामाव बरक ईद पार्केल ईद खितारिमानो आबरबो जोंबो रेडि खाय थाना नांलायनाय बरक कोनो जागाव बाजे सगै बा बुम खितारि जों सिक्रि मानो एका आबुनि बागै जों तियार मा तंनाय तामनि हिनबा जों
गोप्लायंनाय बरक जतन साइमान थांगा हास्तेनि जत लोकनो साइमान थांगा ताबो बरनि शेष लामा जोंनो ओ काउन्टिंग लेखातिनि ओ देरारिनानो बागै बरक साइतंनाय गा आबोनि बागै लामा बरक कासुइमानो जों आबोनो मुकाबेला मा खायनाय जेता इलेक्शननि समय गोबां मा जागा बरक बुमखितारै सिक्रि सकर खालायनानै चेष्टा खायमानो जों जे पालखे कासुलायका थानसाके कासुलायका खोनाबो अमथैखोनो जों पालबाक्साके मा कासुलायनाय जे जागाव जों कुथुमुइ तंगैयानो आ जागा हठात खायै चिनि दफानि बरक उंला जेहेतु लेखामानि बुइनि दफानि एलाकाव सहर बुइनि दफानि बरक न आ जागाव फायै जों मै वालायनानै काजिया लगी सानै मानो जाहाथे जों वालायखाय तंना नांगानो आरो गानाव फाय बरक बुमरक फना खिदार मानो बाजेर फन सगै देरायनानै जों मै वालायनानै अमथिरक चेष्टा खायमानो जों आ जागाव जापिरि तारिदि जों कसang कसangखाय बुट लेखावै गोप्लायुंगै सार्टिफिकेट तुबै चिनि आमचायाव फायै जों तंथगलायनाय हिंखाखाय ताय कायसा काउन्टिं बिसिंगो ब जोना যারা কাউন্টিং তংনাই বরকনবো সিক্রি সকর খাইমানো বা চিনি বিরোধী তংনাই রক বরক সিক্রি সকর খাই जोंनो तिख्लाय रखनाय बागै चाइतगै मानो आरोबाव जों कराक खायै बोखा कराक खायमा तंनाय नांलायखा बिसिंगनो जों मुकाबेलाबो मा खेलेलेनाय का आबुनि बागैनो आं साननाय যারা काउन्टिं थानाय रक नर केबो ताकिरिदि किरियावै तंदि आरो सीसी कैमेरा थेफाजाक तंनाय गोबांमा बदलनि आरो काउन्टिं को खायनाय কোনো প্রতিবাদ খেলে না আরো না প্রতিবাদ মার খাইনা চিনি ক্যান্ডিডেট বতংনাই চিনি ইলেকশন এজেন্ট বতংনাই সুতরাং যা খাইনা নাংমন আবি সিংনো মা খাইলেনে जों फाथाराव फायै जिरखय কোনো লাভ করে কাউন্টিং হল যদি কেবো जोंनो आरो तिख्लाय रखना नाखाय सिक्रि तंखाय आरो ना प्रतिबाद मा खाइलायनाय आबोनि बागै जोंनि बोखा क्राक नांनाय साहस मा फुनुगलायनाय जों केबोनो गो खायावै आबो मुखौ मा खाइनाय ताय कैसा ककंखा आं साननायो गोबां मा ससियेल मिडियाव एग्जिट पोल फुनुका गोबां मा जागाव न नुखा जे चिनि तिप्रा मथानो हारि रिरि माने 5टा 6टा काइथाम रक माने फुनु माने आबरनो एग्जिट पोल न नर ससियल मिडिया न अब पुइतोता सादि खोनानो कुबुइ तामो अब खोनानो सिजागनाय खोना सिजाग सुकनाय स्राय स्रायकाय थानसानि फान बुसक ग्राक अब जों खोना फुनुगैदिनाय चिनि बुबागारबो चिनि हास्तो फाइजा बुबागारा खोना सारा त्रिपुरानि जे काउन्टिं कोनो बो मनिटरिं खालायने आं तिनि बुबागाराबो मालाय फाइका खोनानि चिनि सिचुएशन ताम उंमान अबना बबाइकजों कक्सालायका आं खाख्लायो नरक खोना किरिकला एग्जिट पुल लंनो नरक पुइतोता सादि आबरनो किछु कुनुता खालायदि ताय कायसा ककंखा खोना जं मारिव जों खोप्लायं फानो बा जों हारि थांफानो कुनु जागा नरक वालायमुं तांगदि जों तिप्रासा बाय तिप्रासा भोट उंनाय फायनाय अब डेमोक्रेटिक नि सिस्टेमाव जों भोट मारिनाय लेखानाय केबो हारिनाय केबो जिदिनाय जिदि थांफानो जों जाहाथे के कुनु तिप्रासानो नग नरक आनि कयमुं तंनाय नरक केबनो उनको ताखायदि हामला ताखायदि केबनो क खायमता सादि जों नायो गोसां गोसां थानसा खाय तंलायनानै जाहाथे निर्वाचन पाइमानि लग लगेनो थानसानि बया सिप्तन गोसांनि बयार सिप्तन अमसों जतन नायो बुबागारबो तिनि अकंनो साव गोसांनि बया तिप्रा हास्ताव सिबि तंथुन खोना जों गोप्लाय उमानि यागुलो चिनि तिप्रा हास्तेनि राजनैतिक सोलायजाकतें उइ थांमानानो बुसकांनि सालो काय आबुनि बागै जों जतदुक सम्भव जों थानसा मातंनाय गोसां गोसांखाय चिनि आमचाइरंनो मातनिनो तामनि हिंखाखाय जून मासनो तय कैसे चिनि बुसकांगो इलेक्शन फाइतंग अबंखा बिसि इलेक्शन ग्राम अञ्चल जों आरोबो गोप्लायंनानि बागै जों मा सायतगलायनाय हिंखाखाय आं सानाय जे खोनानि जे चिनि इलेक्शननि जे लेखाना बागै काउन्टिंग थाना बागै जे तियारुंमानि नरक तिनि हरनि बिसिं तियारुं बायदि जाहाथे खायै खोना जों जरानि बिसिंति खायै जारा चिनि काउन्टिं एजेन्ट उंनाय र चिनि कैंडिडेट द नरक जतन तिनि हरनि बिसिं तियारुं बायदि एकाखाय जारा चिनि लुकुर काउन्टिं खायतिनि थाना मुसुंनाय र बरकनो बखाना आं कयनाय नरक दातिन नंखदि 8टा निसिमि बुट लेखानाय एकाखाय आबुनि बागै जों आबुनि सिगांनो थाङै आरो हदम ददम खायै थाङै मोरगै मा तंलायनाय जाहाथे चिनि गोप्लाय मानो बैसागै तलांबायानि बागै जों मा थांलायनाय नरक जतन हिमबायदि
যতন যা জামনে नंनि काना मुसुमा कानि हिंदी जाहाते खायै जों खोप्लाय माने यागुलो जों नायथाथ खायै जों आरो निसिमि तंथलाय फायमानानि अब नरक जतन थानानै कयमुं तंनाय आं खाख्लायो जब तो खानाय तंनाय दिनै फेसबुक नाय तंनाय नरक जतन नंको गोबां मा बरकनो दिनै कर सैका गोबां मा बरना हामजांमा रक रिबायखा एका आबनि बागै आं सानो नायो जों खोप्लाय उंनाय हिनि साका हायुं देबबरमा हामबाय ककाहाम सामानि बागै आइ सिरि देबबरमा बसाका जेलि देबबरमा चिनि थानचानि फान फुनुका थानचा लं लिप साका अमल देबबरमा अमतिखाय आइजाक साका छार नन एफआर खाइनाय अनिमेश ताकला अबर कतगुला अमति रक बस सैकार अबर टाबुंनि जरायाको जराखै आं साना अ ता काइसा कक गोबांमा बरक आनो फुन खायका सार निनि मुंगि त केस काइसा अंखा डिफार्मेशन अबनो रुगै तामुंग नन कुन दा खाइमानो नर टावाना दि आं गोबांमा केस बाय सलाय फाइजा केस न बतेके सलायना ना अब नरक साइमानो हाई कोर्ट गोबांमा चिति सिमानि यागोला हाई कोर्ट इलिगेल माइग्रेंट निनो तैबो आं फाइट खायै नरक नुखाना किरिया वै बुइनि मकलनि फन नुंगै आं केस खालाय तंगो आबुनि बागै आं किरिया अमति केस आनि लाइबो गोबांमा आं गखा गोबांमा मुकाबेला खाय आंनो कप्लाय मै फैका डिफार्मेशन केस इंगया तामनि केकाय आं केपनि मुं खुवै ताबो सायाको जरा आरा काइसानो साका आं ताकला मन्त्री होनो सुतरां आबो बाय आं केपनि मुं खुवै साया आबुनि बागै कुनु खायमैया मुकाबेला खायनो आनि डिफेन्सर तिनुबो आं मै मालायखा साका बरक 30 तारिखो तंनाय बर खानानै ताम सैजाका आबर आदिनो खानानै आबुनि बागै वानानानि क्रैय आं खाख्लायो जों खोप्लाय उमानि यागुलो एडिसिवता वैसा बुबागारनि बदल तिप्रासारनि थानसानि बदल किफिलि क्षमताव आसुकमानि यागुलो जों नरबाय जत्त जागानो मालायनाय बुबागारा सारातिरफोराव गुरिनाय ताई जोंनि खोप्लायनि तंथगलायमानि जों फेस्टिवल बा तंथगनि रेली जों खालायलायनाय आं खाख्लायो बोसकांनि सालो चिनि मानथाय चिनि हानि लैंड राइट्सनि जे चबा ताई चिनि रोमान स्क्रिप्टनि चबा ताई चिनि त्रिपाठिक एकर्डनि जे चबा खोप्लाय मानि यागल अमतेबो फानुंनाय एवं बोसकांनि सालो नरं नुंनाय तिप्रासरनि फान ताई बोसक रागनो एवं चिनि मानथायनि बागै तिप्रासर तामक खालायमाया तं ताई बुबागारा तामक खालायमाया तं एवं जोंनो साबै बुबागारा जे चिन सबानि बागै जोंनो बोसकांगो जा आगक्लांमानि अम मारिया हाय लाइबुमा ngoi तंगानि ताई ताखुरो बुखुरो आं ताई बिसि लग्रिया ताई खाना चिनि बुदला खानानि दिन गाय खाना नरक जत्तनो फुंगासि सिरिनो जत्तनो नरक थांबायदि गाहाम फोरोंखाय खाना सारिगो चिनि बुबागारा हयतो फेसबुक लाइभ बा प्रेस मिट खालायमानो नंखाय नरक खाना तंदि तंथगलायदि आहायपनो तंथगता बाखिलायदि आसक सावहिनो आहायनो हाय नरक जत्तनो न तेवसा खाका हाम जाफारै दिनै मुसुक्तिनो अंसितुन जत्तनो हामबाय खुलुमका हर काहाम खुलुमका